दिनै जोङो दतमा ब्लकनि सिङाव थानाय रामफलबिल प्राइमारि आरो सियालमारि प्राइमारियाव जोङो दिनै फोसावदिं मेल हाबाफारि लादों आरो जोंहा नैबे दिनै सियालमारि प्राइमारिनि सिङाव 2 नम्बर हाजारखिया गामियाव जोङो दिनै आदिबासि गामियाव जोङो दिनै प्रग्राम लादों। 7टा 8टा गामिनि रायजो राजाजों लोगोसे गावबुरा गासिबो आदिबासि बिथांमोनहा जोंखौ दिनै बे माबायाव फोसावदिं मेलाव बाहागो लाफैनानै मोजाङै मोजां प्रग्रामखौ जाफुंसार होदों। दा जों खोब आदिबासिनि भटखौ जों एबार मोनगोन। जोङो 2025आव जोङो आदिबासिनि भटखौ जों मोनाखैमोन आरो मुस्लिमफोरनि भटखौ जों मोनाखैमोन। जोंनि आदिबासि बा मुस्लिमफोरनि जों भट मोनैनि खारना जाहैबाय जोङो बिजेपिजों एलायन्स जानायनि थाखाय जोङो मुस्लिमनि भटखौ जों मोननाय जायाखै आरो आदिबासिनि भटखौबो जों मोननाय जायाखै। दिनै जोङो बुजिदों जोङो जे सरकाराव थायोबा रायजो राजाया माला गानो जइनिं जायो, जे सरकारजों थाफानांगौ होननानै बिथांमोना जइनिं जायो। नाथाय जोंबो 2025आव दिनै रायजो राजाया लोब लोब जइनिं जादोंमोन आरो आर'नाइ माफ्लारखौ जोङो सेरफांगुरि क'क्राझार जोङो कमप्लिट जोंना खालि जाजोबदोंमोन। जों सानदोंमोन बिथांमोनहा जोंजों बिराद जइनिं जाबाय, बिपिएफनि मानसियाबो जोंजों जइनिं जादोंमोन, बिजेपिनियाबो जादोंमोन। नाथाय जोङो मिन्थिबाय इलेक्सना जइनिंजों थाखा फैसा होनायजों थाखा फैसाजों इलेक्सन देरहाया, जइनिं जानायजों जोङो इलेक्सनखौ देरहानो हाया। नाथाय इलेक्सनखौ देरहानांगौबा माबोरै देरहायो, माने पलिसि आरो मेकिंजोंसो जोङो इलेक्सनखौ देरहायो। दा बेखायनो जोंनि इउपिपिएल दोलोआ दिनै रावजोंबो एलायन्स जायाखै, हारसिङैनो इलेक्सन गेलेदों। बेखायनो जों दिनै जों आदिबासि बिथांमोनहाबो जोंखौ सापर्ट होगोन आरो जोङो मुस्लिमफोरनिफ्रायबो जों भट मोनगोन। गासै हारि माहारियानो दिनै इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय रेडि जादों। जोङो बे बाराव जोङो बिटिसिआव जोङो मथा मथि गासै 10टानिफ्राय 12टा सिटखौ जों देरहासार जागोन। माबोरै देरहागोन होननानै बुङोबा जोंहा माखासे पलिसि मेकिं दं। बे पलिसि मेकिंखौ जोङो दिनै खालामदों। प्रमद बर' सारा बहुद पलिसि मेकिंजों एबार इलेक्सन गेलेदों। दाखालि जेबादि 2025आव जोङो इलेक्सनाव जोङो देरहासार जानो हायाखै, पलिसि मेकिंआ जोंनाव खम जादोंमोन। खिन्थु जों दिनै एक्सपिरियेन्स मोनबाय जे पलिसि मेकिं नङाबा जों इलेक्सनखौ देरहानो हाया। दा बेखायनो जेरखम जों 2025आव जेरखम जों जेनदोंमोन, बिथांमोनहाबो एबाराव फारि फारि जेननानै इउपिपिएलआ आवगायगोन, बिपिएफ हान्जाया फासयनानै थागोन। दा बेखौ जोङो नुखाबाय। बिटिसि इलेक्सनजों एमएलए इलेक्सनजों बहुद डिफारेन्स दं। दिनै गुबुन जाथिफ्रा रेडि जादों जे माने इउपिपिएल दोलोनो भट होनो।